बिदि नुदों हेनथेन नुदों थिग बिदिनो दाउमा दाउसाफ्राबो बुंबाय एम्बुआ बुंफैबाय एक दा दाउ बे एम्बुआ गावनि सिमांनि माखासे अंख बानायनानै गावनि सिमांनि अंखआ एकलायनो दाना दाउथुआ बिदिनो गजा जानो फैदों बे समाव दाउथुआ बुंलायबाय दाउथुआ गावनि सिमांखौ दुइ जाथारगोनलायनो दिनै थिरा दा बिदिनो फैबाय एन्जर सिखायाबो मा गोसोखांखो एन्जर सिखाया गावनि फारसे थिनि जाथारगोनलायनो थिनि रिजाल्टआ दाथ' आरो बिसिनि दावराव खोनानानै सखायाबो खोनाफैलायबाय बेयाव बुंफैलायबाय सारि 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 बिथिं बाहां सारि सारि होनलागासिनो दं आरो दा बिसोरनि दावराव खोनानानै दाना हांसो जोलाया गायलां गायथां फास्राय खालामना फैलायबाय बिथाङा फास्राय खालामनायखौ लानानै सखआव फैदों खोन्थाफैबाय गावनिखौ हांसो जोलाया सात सिमां जागोननो गावना दाना बिदिनो अमायाबो बारि खनानिफ्राय खोनाना बुंहरबाय नामा गावना एसे गोजानाव थाबाय खाजानाय जाबायना गाहा बेबायदि दावराव जाहरबाय थाबाय दा बिदिनो बिसोरो थिरनि थाखाय जि दावराव हुलुस्थुल दाना बगलरिंजों दाना दाउलुराथ' जोंना बे गोरजा थाफैनायसो हारसासो होनो बे दाउलुरा दा बियो गाव हारसिं लाया गावनि बिबोनांखौ लानानै माने थिर दाननो नागिरो आरो नाम्बार लानो नागिरो बे बिदिनो बगलरिंनाव सोंहैफ्लांबाय बे আমার কোরকালে দেখিছেন আমার কোন 1 কিলো के नंबर लोबा ছিল কোন কিলো আমার কোরকালে কোন কিলো 1 किलो के नंबर लोबा ছিল কোन किलो दा दाउलुरा बिदि सोंबाय थानायखौ रागा जोंबाय दाना बगलरिंआ बेथ' थिर गेलेयो एसे सैथ्रा जि रागा जोंबाय थिरनि खोथा सोंनायखौ 1 किलो के नंबर लोबा ছিল কোन किलो बे नाम्बार 1 किलो के लाथारनो दाना बगलरिंआ रागाजों बेबायदि बुंबाय दाना बिदिनो बिसोरो दावराव जायै बयबो गावबागाव नाम्बारखौ लायै लानानै दाना रिजाल्टआथ' सौफैमारबाय दा रिजाल्ट सौफैनाया सोरना जागोन सोरना जाया हांसो जोलानासो जागारबायना बे गारां थसेबखाय रावबो बिसास खालामा बेखौ थगाय सुला फास्राय खामलाबायनानै फैलाबायनानै बेयाव मा खालामदों होननानै रागा सोंदोंमोन दाना बेनासो जागारबायना नाम्बारा दाना बिनि नाम्बार जानायाव हांसो जोआ जि खुसि जि मिनिनांगौ मिनिबायना हांसोआ बाप गोबां नाम्बाराव फैसा मोनसिगोन हांसोआ गोबां खुसि दा बिदि हांसोजोनि बिदि मोननायाव बिराद खुसि फारसेथिं सबसे हाइस्ट बांसिन टिकेट दानदोंमोन जोंहा बे दाउथु जोलाया दाना गावनियाथ' बिराद गोसोथारमोन सिमा बिराद मोजांथारमोननो होनफैलायनायनि खोथा गांलाब बेसेबांबा बुरजा फैसाया गांलाब थांबाय फैसा लस जानानै बे लोमजागुलायबाय आरो दिनखालि लोमजानानै ओरैबायदि लोमजाबाय गावबो थानो हाया ओरैबो थानो हाया दाना बिनि लोमजानायखौ नुनानै दाउथु जोआ थानो हायासै सानैजों गोबां अनलायथारो दा दाउथु जोआ बिनि लोमजानायखौ नुनानै लेंगारबाय दाना हासपातालाव थु हासपातालावसो लेंगारबाय दाना ओजों मा जानानै माबोरै मा जादों बे जोआथ' मिथियाखै हासपातालाव थु हासपातालाव लेंगासिनो दं आरोखि बेदिनखालि थिर दानाया जोब्बाय आरोखि दानिया बिदिनो गोबां मानसियानो बोरमा फिसियो बेवहाय बहुद जात बोरमा थाबाय माखासेखौ बुंजोबला लासिंसिंबो जायो दा बिदिनो बोरमा जोखौनो रायलायनोसै आं दा बोरमा जोआ फिसा मानै दं गोबां अनलायलायो फिसा मानैखौ लानानै खुसिनो गांसो जायै बारायलांबाय नुलायलायला दाना बिमाया ओरै नायथिंलाबायबाय फिसाफोरखौ नुवासै दाना बिमाया फिसाखौ लिंहरबाय बे
दाथ' गाबबाबो खाथियाव गैया माथो बबाव थांखो पापिफ्रालाय लेंहरबाबो खोना सोरबा हमनासो लांबाय नामा दाना बोरमा फिसा खोनागारबायना दुफुं खर'खौ थिखांना नाहरबाय आं खाथियाव दं दाना बोरमा बिमायाथ' खोनाहां हाबसाबावबाय दानाथ' बोरमा फिसाया बिराद गिबायना माबा मोनसे घटनासो जामारबाय नामा होननानै दाना बोरमा फिसायाबो गिनानै गोबा फेख्रायबोबाय दाना गावजों गाव नुलायलायबाय खुसि जाबाय दानाथ' खुगायाव गांसो दं नै बेबायदि आरो गोजोनलायना थाबाय दिनखालि दा बिदिनो गोबां मानसियानो इंलिस फिल्म नायोदां नैबेखिनियाव गोफाद जंब्लिद बेयावल' बिसोरो ओरै मुसुगुरलायोना बोरायानो बिराद दुगाना बे फिल्माव बे बोराया बिदिनो मालाय लोंला जालायाव बबे खनानिफ्राय फिउ बारा ब्लड थप थाबैबो इउनाव खाम्फाव बिदि जाहरबाय आरो एफा गोजौ खना मालाय लोंला जालायाव दाना माखासे सेंग्रा रागा जोंबाय ओबाय दुबदुब दाबदाब नांबाय मालाबासिनो नाङै नांना बोरायाथ' गाव सोंफैग्राया गाजो दोलाबाय दाना थैखो नायबाय गोद खाम्फाव जोङो ब्लड थांफिनबाय बोराया नाङासै बिदिनो इंराजि राव मोनसे जायगायाव थांदोंमोन बे इंराजि रावाव गोबां मानसिफ्रा इंराजि रायलायो नाथाय आं इंराजि रोङा बिदिनखालि बिसोरखौ मा खालामगोन मा मागोन मोनसे इंराजि रायलायबाय आं साला बिसोरजों ली एन्ड फिल शर्ट मेगाजिन नाम्बार 4 पॉइंट 303 आइजिस राइफल बाइक बिदिब्ला आफार सिलांग्रि लवार सिलांग्रि अल आसाम गिभिं गेप आइ साबोन सोमखेखे बेबायदि होनना बुंबाय आं होमबा बिसोरो इंलिस रायलायनाया आंखौ माबायदिसो सोंनानै स्रि नायबाय आरो हाब बबे जायगानि इंलिस आंनिफ्राय साबसिन रोंबाय माथोलाय बिदि होनबाय दाना रागा जोंनानै आंखौ नाख्रांफैबाय आरो खनसे बुंबावबाय आं ली एन्ड फिल शर्ट मेगाजिन नाम्बार 4 पॉइंट 303 आइजिस राइफल बाइक बिदिब्ला लवार सिलांग्रि आफार सिलांग्रि अल आसाम गिभिं गेप आइ साबोन सोमखेखे बेबायदि बुंनायाव बिसोरो थु ब्लड थांगारबाय आरो बिदि गाले आं बासायगारबाय आरोखि रायजोफोर बिदिनो जोंहा सैमा बांग्रि मासे दंमोन न'आव हराव बिदिनो अर सायो आरो थाङो अखानायै दै फुदुंनो नागिरबा गोजां बोथोराव बिसोरो दुल खालामनानैसो दोनलाङो सैमाफ्रा बिदिनखालि अखानायै फुङाव सिखारफ्रांदां ओमफ्राय सिखारनानै सैमाखौ नुबाय आं सैमाया साला बिसो छैट होनबाय आं बे आं सिजायगारबायसो आरो बिदि बैसो होनलांबाय आरो सैमा सिजायनाया बिदिसो सानबाय आं ओमफ्राय दा बिदिनो ढेकियाजुलियाव गोबां रायजो राजाफ्रा रायजो जागासिनो दं बिदिनो बुरि बोराय गथ' गथाय खायसे फरायदों खायसे फरायाखै थिग बिदिनो लावजि बुरि होननाय सासे दंमोन आरो बेहा फिसाला सासेल'थार फोरोंनो गियो ढेकियाजुलियाव माने एसे एनै रोंबा ढेकियाजुलियाव सिख्लाफोर लानानैसो बेरायगोन बे होनथारो आरो बिदिखालि फिसालाखौ ओरैबायदि रायबाय बेयो नै फाग्ला दंफांनि लोगो लानाय बहा थांनो नागिरदोंमोन थाब फैबा फै नों दा दोखो मोनथारगोन नोङो बेबायदि होनना रायहरबाय आंथ' बुजियासै मा दंफां लोगो लानाय बेलाय ओइ आदा दंफां लोगो लानाय मालाय थोद जाम्बा मोख्राखौ होनोलै मोख्राखौ बुंबाय नै फाग्ला दंफां लोगो लानाय मा फैबा फै नोङो दा दोखो मोनथारगोन नोङो दंफां लोगो लानायखौथ' गिबाय आं मा बुस्थु सानदों मोदायसो नामा सानदोंमोन आं मोख्रासोनो उनावसो बुजिनानै फैबाय आं बिथिंनिफ्रायसो दा बिदिनो नोंसिनाव बांगाल बर्डार नंगौना नङाथाय नंगौना रायजोफोर नोंसिनि बांगाल दंना गैया होमबाथ' बांगालखौ गोबां मानसिया नुयो नङा होमबा बे बांगालफ्रा बिदिनो बिराद खेथि खालामो नङा होमबा बिसोर खेथि खालामो बिदिनो बर'फोरनि जायगायाव फैनानै माने मैगं थाइगं फानफैयो बिस्रा बिराद सेर फारलाफोरजों बिराद सोमोन्दो दं
गोदो गोदायनिफ्रायनो माने सेर फारला लुथार बिसोरना मालाय एसे एनै थगायनायाबो दा साबद्रायबाव बिदिनो बिसोरो खरस खालामनानै बिदिनो फाननानै फैसा लाङो बिदिनो बिसोरो मस्जिदाव हाबो मस्जिदाव हाबबा बिसोरनाथ' गासिबो हौवा गोजा नंगौना नङा हौवा गोजा ना औ बिसोर गासैबो हौवा गोजा बिसोरनि मस्जिद खुलुमनायाव दा बिदिनो बिसोरो मा बुङो आल्लाह गायबा आल्लाह हौवाफोर आल्लाह हौवाफोर दाना बिसोरनिया भगबानानो सासेबो हिनजाव गैयानो हौवा गोजा हौवा गोजा हौवा गोजा आल्लाह हौवाफोर मेल्ला दागा फाल्ला दाबायदिनि सिख्लाफ्रा मेल्ला बेबायदि बुङो आरो बिदि जौआ साब्रै साबा लाबो साला सिखायोबा मेल्ला दागा फाल्ला दाबायदिनि सिख्लाफ्रा मेल्ला साब्रै साबा लानोसै बिदि होननानै दा बिदिनो बिसिनि बांगालफोरनि इसोर खुलुमनाय आरोखि दा गोबां मानसिफ्रानो हिनजाव गोदान जाफेरबाय नङा होमबा दाथ' बिसि जाबाय हिनजाव गोदान जाखांनानै दा बिसोरबा गोदो हाबा जानायावबो मा जादों मा बेरदोंमोन दा न'निफ्राय बरनबा ओरैबायदि गाबो जाहैबाय हिनजाव गोदानफ्रा माने अधर्ज आंथ' हाथ्रा गाबफ्रामबो लुगैयो खारखांबो लुगैयो बहाबा एब्रेनोबो लुगैयो आंहा दाउखा सिया हाबनाय न'आव आं थाङा आबा आंखौ मानो बेफोरबायदि हरदों आंखौ मानो बिदि खालामखो आं थाङाबा थाबासो बेबायदि अधर्ज गाबबा बेखौ जों बुथारलांगोन नामा रायजोबा जोंथ' बुथारलाङा जेन थांना थैहैसिगोन बायदि गाबो गिलु बालुनो खथ' मोजां रायजो मोनजायो नङा होमबा दा हिनजाव गोदानफ्रा बेबायदि बिराद गाबो आरो दा उनाव थाङै थुङै बिमा बिफाफोरखौ जालदाब थांबावलासो आलासियानो खायसे खायसे गासिबो नङा दे जेबो खालामो दा मा नांबावगौ रायजोफोर माखौ जेखौ बुङो बेखौ बुङो रेकर्ड खालामदों माथो क्लियार जागोन ना नै दहाय थालांदोंथ' आरो ने मोनसेया जाहैबाय दाउखा दंमोन गोदो गोदाय दाउखा दंमोन रायजोफोर बे दाउखाया बेबायदिनो थिर दानोबा आद आद होनोमोन आद आद बिथाङाबो थिर दानोबा खोब बेनो बांसिन दानोमोननो आद आद होनना बुङो बेनाबा फोद्दा खांग्रां दुब्ला जायासै थाङै थुङै दाउथुआव गोबां थैसिनबाय बेथ' लोमजास्राबाय दा हांसो जोला बे फास्राय खालामनाया फैनानै बिसोर मोनगारबाय हांसो जोआ गोबां खुसि जाबाय आरोखि रायजो राजाफोर गाबसे गाबनानै बाराद्राय हां हगारनायनि उनाव बोखेबसिनांगौ जों साला मस्त' दुस्त' मस्त' अहंखार मस्त' अख्रा दाउला गोरलैनिफ्राय बिराद दुगा जाया हाया बे समनिफ्रायनो दाउला गेसेरो रायजोफोर एसेनोसै आंनि बुंनाया